तो माबोरै मानसा खायसेफोरा बेफोरबायदि भिडिअखौ गोबां सिरियासलि लायो बेनिखायनो आगोलावनो डिसक्लेमार तो बे भिडिअखौ इन्टारटेनमेन्ट थाखाय खालामनाय जादों बेनिखायनो बे भिडिअखौ सिरियासलि दाला तालिया तो बिदिब्ला फै यार बारा हारामि खालामालासिनो जागायनोसै गोबाव समनिफ्रायनो आंनि रिलेशनशिपआ जोबोद मोजाङै सोलिगासिनो दंमोन साकाचक साफा आं माब्लाबाबो एक्सपेक्ट खालामाखैमोन बेफोरबायदि सिचुवेसनाबो सफैगोन होननानै नांलायनो लागा जागोन बुज्लायनो लागा जागोन होननानै नाथाय जादों बेफोरबायदिनो जादों तो बिदिब्ला मा जानाय नायदो ये हमारी कार है और ये हमें और ये हमारी पार्टी हो रही है पार्टी हो रही है नुबाय मा जानाय आरो बाथ्राया बेखिनियावनो जोबाखै साननैसोनि उनाव जानो बिनानाव जाया जाखाया गोसो थोनायलाय जाम बिनानाव नाङा नांखाया आइसक्रिम जानो बिनानाव गोसो थोनायलाय जाम बिनानाव मानिबा गोनां जादों बिनानाव अबे साले आरे बेफोरबायदि भाइब्रेसन मुडनि भिडिअखौ नुनायनि उनाव नोंथ' खायसेफोरा बेफोरबायदि भिडिअ खालामो नों मा मोसादों नोंनिख्रुइ आं एसे माना मोजां मोसागोन होननानै ओहो अंकल जी क्या कर रहा है तू तो बस आज के लिए इतना ही दा जाबाय नोंसोरनिसिम आरज गाबनायनि सम प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामना हो अबे सब्सक्राइब नहीं होता है सब्सक्राइब होता है ना जाने कहाँ से आते यूट्यूबर बनने ढंग से सब्सक्राइब तक नहीं बोल पाते अरे जो भी हो यार कर लो